फरायसालिया जुदि बेबायदि आपग्रेड जायोबा जोंनि लकेलनि गामिनि गोरिब दुखियाफोरनि खुदियाफ्रा जाहाथे मोजाङै फरायनो हायो, खरस गैयालाबासिनो सोलोंथाइखौ लानो हायो, बेबायदिखौ जोङो सिगांबो लुबैबाय थादोंमोन। दा जोंनिया साननायफ्रा सिमाङा जाफुंसारबाय। फरायसुला फरायसुलिफ्रा जोंनि गामियावनो खम खरसावनो गावनि बर' बिजोंजोंनो फरायनानै सोलोंथाइखौ लानो हासिगोन। दा बेयाव आङो सरकारखौबो धन्यबाद होनो गोसो जायो। लोगोसे जोंनि दैदेनगिरि लकेलनि गियानि गुनि गासैफोरखौबो जोङो रायजो राजाफोरखौबो धन्यबाद होनांसिगोन। बिथांमोना हाजायनाय मथे फैनानै बेयाव मदद होफैदों। थाखो रुम बेखेवथियाव बिथांमोना खस्थ' खालामफैदों। बिथांमोनखौ आं रोजा रोजा साबायखर होनो गोसो जायो। जोंनि हाबाफारिया दिनै जाफुंसारदों आरो फरायसालि खुदियाफोरनि बा फरायसुला फरायसुलिफोरनि मिजिङाबो जाफुंगोन। बिसोरखौ जोङो मोजां गियान होनो हागोन, बेबायदि आङो फोरोंगिरि बिथांमोनखौबो खावलायनो गोसो जायो। बिथांमोना जाहाथे क्लास 10सिम जेरोखोम फोरोंबोदोंमोन, दा हायार सेकेन्डारि लेभेलखौ बिथांमोना गोसो होनानै, जिहेतु बिथांमोना अलरेडि क्वालिफाइड गोजा, जोंनि बेवहाय फोरोंगिरिफ्रा अलरेडि पिजि हल्डार गोजा, गतिके बिथांमोना आरो गावनि मोनखानाय खुदियाफोरखौ मोजाङै फोरोंनो हागोन बा फोरोंगोन, बेखौ आङो मिजिंथियो। आङो जोबोद गोजोननाय मोन्दों बेबायदि खाबुखौ जोङो जोंनि जिबनाव दा समाव मोननो हादों। बेनि थाखाय जोङो बहुद गोजोननाय मोन्दों आरो।